वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि मिउजिकनि टाइटेलानो जादों सबाय ओंख्रि। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि चेनेलखौ आं लास्टआव बुंनानै होगोन, बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिरमल मुसाहारि, जुनमनि बसुमतारी, प्रबिन मैथा बर', गयश्री गयारी, राकेश बर'। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि डाइरेक्टर आरो कनसेप्टआनो जादों प्रबिन मैथा बर'। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सांग्रां गोरा ब्रह्म। दासिमहालागै बे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बिथांमोननि AR एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि AR एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअ आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थागोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङा, बेखायनो नोंथांमोना बे गोदान भिडिअखौ नुवा। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।